खुलुमबाय लोगोफोर आंनि चाम्पा ब्लग फिन खेबसे गासैखौबो बरायफिननाय थाबावबाय लोगोफोर दिनै आं बिराद इम्पर्टेन्ट टपिक लानानै फैबावदों आरोबाव बे टपिकआनो जाहैबाय हाई प्रेसार दिनै हाई प्रेसारनि बारियाव रायलायगोन हाई प्रेसारा मा बिनि नर्माल लेभेला बेसेबां थानांगौ आरो बिनि जाहोनफ्रा मा आरो बिनि ट्रिटमेन्टफ्रा मा आरो जों मा खालामनांगौ हाई प्रेसार जायोब्ला बे गासैखौबो आं नोंसोरनो खोन्थालांजोबगोन आरो जोङो हाई प्रेसारखौ जों माब्रै नायो बेखौबो आं देखायगोन लोगोफोर आंनि प्रेसारखौनो आं नायनानै नोंसोरनो देखायगोन आरो बे बुस्थुखौ जों अबेहाय बायब्ला मोनो बेखौबो आं नोंसोरनो खोन्थागोन लोगोफोर मोनसे खोथा भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामदो लोगोफोर आं बिदिनो गोदान भिडिअ लाबोबाय थागोन हाई प्रेसारानो जाहैबाय जोंनि बडियावहाय प्रेसारा थाखानांगौ नर्माल नाथाय जेब्ला बियो बारा जायो एबा खम जायो बारा जायोब्लानो जोङो हाई प्रेसार होनो खम जायोब्लानो नर्माल नांगौनिफ्राय खमसिन जायोब्लानो जोङो ल' प्रेसार होनो नर्माल लेभेलानो जाहैबाय 120/80 गोजौआवहाय 120 गाहायाव 80 थानांगौ ओमफ्राय जेब्ला 129 to 89 थायो गोजौआवहाय 129 एबा गाहायावहाय 89 लानो जों फार्स्ट स्टेजावहाय जेनेबा प्रेसार जाहांनो हमसिगोन एबा प्रेसारा एसे बारायदों होननानै हमनानै लायो नाथाय बेखौहाय डक्टरासो मोनथिगौ जेनेबा मुलि हरनांगौ मुलि जानांगौ ना जानाङा बेखौ डक्टरा हरगोन खिन्थु एसेसिमाव बांद्राय एफेक्ट खालामाबो जानो हागौ मोदोमखौहाय नाथाय जेब्ला 140/90 जायो एबा बिनि गोजौ एबा थाङो होमब्ला जोङो डक्टरनाव जेनेबा जों फैथारनांगोन मेडिकेल चेकआप खालामथारनांगोन नोंनि प्रेसारखौ नायजाथारनांगोन जेब्लायबो जुदि 140/90 नि गोजौ थायोब्ला जोङो निस्सय मुलि जानांगोन एबा जोङो लाइफ स्टाइलखौ चेन्ज खालामनांगोन जों जेखौ जानानै बारा जादों एबा जों माबा मोनसे खालामनानै बारा जादोंब्ला जों बेखौ सोलायनो नाजानांगोन लोगोफोर नङाब्ला बेनो हाई प्रेसारानो प्रेसार स्ट्रक खालामगोन पेरालाइज खालामनानै दोनगोन एबा जायगायावनो प्रेसार बारा जानानै थैनोबो हागौ आरोखि सासे सुबुंनि जिउआ खहाबो जानो हागौ बेनिखायनो जोङो माने बेफोरबायदि प्रेसारा बारा जायोब्ला जोङो जानाय लोंनाय दङब्ला एबा जोङो जि बुस्थुखौ जानानै जोङो बारा जादों बेफोरखौ नागारनांगौ गोनां जागोन आरो लोगोफोर बेफोरबायदिनो जेब्ला जोंनि अजनफ्रा बाराब्ला जों अजनखौ खमायनांगोन एक्सारसाइस खालामनानै आरो जों जौफोर लोङोब्ला कफिफोर जों बांद्राय लोङोब्लाबो प्रेसारा बारा जायो नालाय बेफोरखौ खम खालामनांगोन आरो संख्रि जानायखौथ' बिसारो संख्रिया खम खालामथारनांगोन संख्रिखौ जोङो खम जाथारनांगोन नङाब्ला प्रेसारा माब्लाबाबो खमायनाय नङा आरो जोङो हरफोरावहाय मोजाङैनो उन्दुआब्ला एबा उन्दुनो हायाब्ला जों डक्टरनाव थांनानै जोङो उन्दुनायनि टेब्लेट एबा जोङो देहाफोरखौ जोङो नायजानानै मोजाङै उन्दुनांगोन होमब्लासो जोङो प्रेसारखौ खमायहोनो हागोन मबेबा ओंख्रिफोरखौ जानो नाङा जेरैहाय अमा बेदर मोसौ बेदर बोरमा बेफोरो प्रेसार बाराय लोगोफोर ओमफ्राय जों जानानैनो आन्दाज मोनखायो गाव गावनो प्रेसार गोनांफ्रा थेवबाबो आं बुङो हानायमानि मैगं गोथांफोरखौ जा आरो संख्रि आरो फास्ट फुडफोरखौ जानो नाङा जेरैहाय मम' चावमिन बिदिनो रेडिमेड संख्रि गोनां बुस्थुफोरखौ जानो नांखाथारा बारायो फिथाइ सामथाइफोरखौहाय जानो हायो लोगोफोर जेबो खहा खालामा फिथाइ सामथाइया हाई प्रेसार दङब्ला नों माबायदि मोनो बेखौ आं एसे खोन्थानोसै बेफोरबायदिनो खर'फ्रा गरम मोनगोन बिदिनो रोदा सुखाव मोनगोन आथिं आखाइ जिम मोनगोन आरो बेफोरबायदिनो खुगाफ्रा मालाबा समाव बोहेगोन आखाइ फारसे आथिं फारसे नोरजिया जागोन मालाबा समावहाय बेफोरबायदि आरोना बायदि जायो बिदिनो गोबाल' मोनगोन मालाबा आन्दाज मोननायनि सिगांनो जों प्रेसारखौ नायजानांगौ माब्लाबा समावहाय मानो होनब्ला जेबो आन्दाजखौनो मोनथिया बियो माला समाव प्रेसारा दावखोनानै जलदब खोख्लायगोन होमब्लासो आन्दाज मोनगोन बेफोरबायदि जायो आरो हाई प्रेसार दङमोन होननानैहाय बेफोरबायदिनो बे प्रेसार होननाय बुस्थुआ मानसिखौ थैयाबो थाङाबो खालामनानै दोनो न'खरफोर हायो न'आवनो आरो बियो बांद्राय दामबो नङा बियो बिदिनो नोंनि लानायनि हिसाबसो 1200 1500 1000 2000 3000 बेफोरबायदिनो मोनो बेनिखायनो नै आंबो दायो लानानै नोंसोरनो देखायगोन माबायदि नायनांगौ जोङो न'आव नायनो हायो आरो नर्माल लेभेला बेसेबां
बेफोरखौहाय जोङो नायनो हायो बारायदोंना बारायाखै जों मुलिखौ जानांगौ ना जानाङा जोङो नायनानैबो जोङो आन्दाज मोनो जों डक्टरनाव थांनो हास्लाबाबाबो जोङो न'आवनो नायनो हायो लोगोफोर बेखौहाय जोङो अनलाइनावबो अर्डार खालामला मोनो फ्लिपकार्ट एमाजन बेफोरबायदियावबो मोनो नोंसोरो बायनानै लानो हागोन जेरै आंबो नै दायो बायनानै लादों बेयो बेट्रिनि जेबो माबा नङा गादा गुदुं नङा जेरै बै मेनुवेल बिपि मेसिन बायदि नङा बियो बेट्रिनि खिन्थु बियो 100% सियर नङा मालाबा समाव बेट्रिया डाउन जायोब्ला एसे गरबरबो ओंखारनो हागौ नाथाय बेट्रिखौ गोदान सोनानै नायोब्ला मोजां आरो बेट्रि लोगोफोर आं बेट्रि गोदान सोबाय जेब्ला नायो होनब्ला जों बेट्रिखौ गोदान सोनांगौ गोबाव समनिफ्राय नायोब्ला ओमफ्राय बेहाय खोबग्रा दङ नाथाय आं बेखौहाय बोखाथ'बाय ओमफ्राय नै बे बख'जायो नै बिदि ओमफ्राय बेखौ ओरै फिटिं खालामना सोनांगौ ओमफ्राय नैबे बिपिकाप नै बिनि सिदाखा ओमफ्राय सोनानैहाय जोङो नायनो हायो आरो दायो नै ओरै सोनानै बेखौ ओरै खालामदो ओरै फिटिं खालामदो ओमफ्राय नै स्टार्ट स्टप दंखायो बिदि बेयाव स्टार्ट स्टप दङ बेखौ थुनांगौ खनसे ओमफ्राय नै दायो रिडिंसो ओंखारखासिगोन नै बेखौ जों नेनांगौ 3 मिनिटसो बिदि खारबाय थायो नै बे खारनायखौ जोङो नेनांगौ मोनसे जायगायावहाय स्टप जागोन दा लास्टआवहाय बियो हारसिङैनो बन्द' जागोन फ्लिक फ्लिक देखायबायल' थागोन आरो नै दायो खारगासिनो दङ मोननै नाम्बार ओंखारगोन दायो नै गोजौआवल' ओंखारदों गाहायाव ओंखारथ'वाखै बे पाल्स रेटआवबो ओंखारो नाथाय ओंखारथ'वाखै दा लास्टआवसो ओंखारगोन बियो बेखौ नेबाय थानांगौ नै गोजौआवहाय 113 दङ आंने गाहायावहाय 80 ओमफ्राय बे PULआ पाल्स रेट 92 बे नर्मालखा ओमफ्राय सिस्टलिक बे गोजौनि प्रेसार DIAआ डायस्टलिकआ बे गाहायनि प्रेसार आरोखि 113/80 दं आंने थारमाने नर्मालावनो दं आरो आंनि प्रेसारा